दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुम्मा एनुवेल कनफारेन्स उदालगुरि जिल्लानि रौता सारिआलि बे बड'लेण्ड फोथाराव 26, 27, 28, 29 जानुवारि 2023 खुंनो थाखाय जोङो थागथियारि जादों। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बान्जाय आफाद, आंजों लोगोसे बान्जाय आफादनि चेयारमेन रबिन्द्र मुसाहारि बिथां आरो लोगोसे एडभाइजार जोंहा रेंगेना ब्रह्म सार बिथांजों लोगोसे जोंहा एबसुनि गासै बिबानगिरिफोर दङ। गुबैयै बे जथुम्माया गोजोन आरो खौसेथिनि जथुम्मा आरो बे जथुम्माया बर' हारिनि थांना थानाय, थामोन्था, रैखाथि, जौगानायनि जथुम्मा। आरो बेयाव गासै बिथिंखौ लानानै बिटिआर सुक्तिनि दफाफोरनि सायाव गोथौयै आरो गुवारै गासै जिखिनि जोंनि आथिखालाव बे दफाखौ लानानै हाबाफारिफोर सोलिगासिनो दङ, जोङो थान्दै मेलाव गुवारै आरो गोथौयै सावरायगोन। आरो गेवलां मेलावबो जोङो लेंहरजानाय आलासि बिथांमोननिफ्राय जोङो बिनि सायाव रोखायै मिथिनो हागोन। दा बेखायनो 26 जि अक्ट' दङ, बे अक्ट'खालि उदालगुरि जिल्ला आफादा माखासे हाबाफारि लादों। आरो बेयावनो भारतनि जि गणतन्त्र दिवस, जि रिपाब्लिक डे, बेखौ बान्जाय आफाद एबसु जहै ओनसोलनि रायजो राजाखौ लानानै जोङो जहै खुंफुंनो थाखाय बेयाव थिग खालामदों। मोनाबिलियाव माखासे जोंहा हारिमुवारि आयदानि हाबाफारिफोर दङ। 27 अक्ट'खालि जोंनि गासै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आसाम नाङै जिल्ला आफादफोर दङ, इउनिभारसिटि कमिटिफोर दङ आरो आसामनि बायजोआव वेस्ट बेंगल स्टेट कमिटि, मेघालय इउनिट कमिटि, शिलं इउनिट बा गुबुन गुबुन जिफोर जोंहा इउनिट कमिटिफोर दङ, बिथांमोना बयबो बाहागो लागोन। आरो बेबायदियैनो जोङो सिडब्लिउसि मिटिं लाखिदों 3 बाजियाव आरो 4 बाजिनिफ्राय जोंहा बिटिआर बड'लेण्ड बर' पिस एकर्डनि जि मोनसे सेलेब्रेसन, जिहेथु 27 जानुवारिया एकर्ड डे, 2020 मायथाइयाव सुक्ति जादोंमोन। आरो बेखायनो बे खालि जोङो आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांखौ जोङो हांख्रायदों, बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथां, बर' कसारि काउन्सिलनि चिफ मिनेस्वर बसुमतारी। आरो बेयाव गोजोननि थाखाय बेलुन आरो फारौ बिरहोगोन गबिन्द चन्द्र बसुमतारी, एनडिएफबिनि बारग' आफादगिरि, आथिखालाव डेपुटि चिफ बिटिआरनि। आरो बेयाव सानै एमपि, रोनगोरा नार्जारि, राज्य सभानि मानगोनां एमपि आरो मंगलदै समस्तिनि एमपि दिलीप सइकिया बिथांखौ हांख्रायदों। बान्जाय आफादनि सबिनुर, बड'लेण्ड मुंजों जि सबिनुर बानायदों, बेखौ बिथाङा बेखेवगोन। आरो बेयाव एनडिएफबिनि मोनब्रै आफादनिबो दैदेनगिरि, बिबानगिरि आरो जोंनि गासै सोमावसारनायनि जिखिनि बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों। मोनाबिलियाव जोंहा डेलिगेट इनागुरेसन दङ। क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि प्रफेसार डक्टर कमल बड'सा बिथाङा बेखौ जोंहा बेखेवनानै होगोन। आरो जों जिहेथु गुनगोनां सोलोंथाइ, लोगोसेयैनो समाज फोसाबनाय, समाज जौगानाय, बड'फानि आदर्श जों बर'खौ बुहुमाव बे गेरेमसा माहारि हिसाबै दानायनि जिहेथु जों हाबा मावबाय थादों, दा बेखायनो नैबे ड्राग्स, जौ जुवा, दायना दायनि, उन्दै बैसोआव हाबा जानाय, मानसि लांखारनाय आरो बायदिसिना समाजारि जिखिनि बेरेखा हाबाफारिफोर दङ, बेखौ गैया खालामना माबोरै हायो, बेनि थाखाय जिहेथु यां मिज' एस'सियेसना साक्सेसफुलि मिज'रामाव खामानि मावबाय थादों, बिथांमोना समाजखौ फोसाबनाय, समाज जौगाहोनाय, सोलोंथाइनि जौगाहोनायनि हाबा मावदों। दा वाइएमएनिफ्राय सानै सिनियर मस्ट दैदेनगिरि जोंनि डेलिगेटआव बाहागो लागोन आरो बे गासै बिथिंनि सायाव डेलिगेटआव गुवारै आरो गोथौयै सावरायगोन। बेनि उनाव जोंहा देंखोमु 1, 2, 3 देंखोगिरि दैखं खुंगुर बसुमतारीनि मुङै बेयाव जोंहा बेखेवनाय दङ। बेखेवगोन जोंनि मानगोनां सुलेखा बसुमतारी, गागि मेथाइ खनगिरि बायदेवा, आरो बिग्राय ब्रह्म बिथाङा बाहागो लागोन। नबजित नार्जारि, जोंनि जाय DID little मास्टारनि चेम्पियन, आरो गोबां खन्थाइ माने मेथाइ खनगिरि बिथांमोना बाहागो लागोन। 28आव जोङो फुंबिलियावनो एबसुनि जोंहा आर'ज मेथाइ थागोन। एबसुनि जोंहा गासै फिरफिला, मिरुनि आरो जिल्लानि फिरफिला बिरहोगोन। जोंनि गेदेमा जायफोर मुंख्लं बिथांमोनखौ, बिर जोहोलाव बिथांमोनखौ जोङो मुंख्लं बावगोन आरो गेदेमा सुबुंफोरनि मुङैबो जोङो बिबार बावगोन। बेनि उनाव जोंहा इडुकेसननि सेमिनार दङ 10 बाजिनिफ्राय। आरो बे 10 बाजिनि इडुकेसन सेमिनाराव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रमेश पेगुखौ जों हांख्रायदों। लोगोसेयैनो राजस्थाननि सासे रिटायार्ड IAS officer. अजय मेहता बिथाङा सोलोंथाइनि सायाव खामानि मावदों, बिथांखौ जों हांख्रायदों। आरो बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर', आसुनि चिफ एडभाइजार डक्टर समजल कुमार भट्टाचार्य, जोंहा प्रिन्सिपाल आदाराम बसुमतारी, प्रफेसार फनेन्द्र गयारि बिथांमोना बाहागो लागोन। जोंनि टेलेन्ट सार्च आनजादनि क्लास 9 10नि टप 3 साथाम साथाम सा द'खौ जोङो बरायगोन। 13 जन एपिएससि सिभिल सार्भिस जायफोर साक्सेसफुल क्रेक खालामबाय, बिथांमोनखौ जों बरायगोन। लोगोसेनो मधुराम बर' बेस्ट टिचार एवार्ड एलपि, एमइ आरो हाइ स्कुल बिथांमोनखौ जोङो बरायनायनि थाखाय जों हाबाफारि लादों। सेकेन्ड हाफआव जोंहा दङ स्किल एन्टारप्रिनियरशिप आरो इयुथ एम्पावारमेन्ट। जोंनि लाइमोनफोरखौ स्किल खालामनांगौ, बिथांमोननो मोनसे खामानि, मोजां खामानि होनांगौ, बिथांमोना एंगेजमेन्ट एस्टाब्लिशमेन्ट जानांगौ, बिनि थाखाय जों हाबाफारि लादों। आरो बेयाव आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिसननि मिसन डाइरेक्टर अंकुर जैन, आइपिएस अफिसार, बिथांखौ जों लिंहरदों। लोगोसेनो डाउन टाउन इउनिभारसिटिनि मानगोनां चेन्सेलर आरो फाउन्डार डक्टर एन दत्त बिथांमोना हस्पिटेलिटि आरो हस्पिटाल माने टुरिजिम बायदिसिना सेक्टराव जथेस्थ' कचिं कर्स होगासिनो दङ आरो बिथांखौ जों लिंहरदों। लोगोसेनो माने नागालेण्डनि निशित दल'नाय बिथाङा साक्सेसफुल एन्टारप्रिनियर आरो फ्राय 1000नि बारा बिथाङा माने मानसिफोरनो खामानि होदों आरो बिथांमोना साक्सेस जादों, बिथांखौ जों लिंहरदों। लोगोसे केभिआइसिनि नर्थ इस्टनि डेपुटि डाइरेक्टर डक्टर सुकुमल देब बिथांखौ लिंहरदों। आरो बेयाव एनआरएलनि इन्डिपेन्डेन्ट डाइरेक्टर जोंहा सुदीप प्रधान आरो अएसडि एग्रिकालसार बिटिआरनि पुष्पधर कसारि बिथांमोना थागोन। आसाम गौरब साब्रै जोंहा बान्था मोननो हादों 2021 आरो 22आव। मनज बसुमतारी बिथाङा पिग फार्मिं खालामदों आरो सासे जोंनि आसा वार्कार डेडिकेटेड बिथाङा नाथाय जोंनि गेजेराव गैलिया, रुंसारि जाबाय, नाथाय बिथांनो जों पस्टुमासलि बावगोन। जोंनि कल्पना बर' आरो लोगोसे 2022नि आसाम गौरब डक्टर जगेश देउरि आरो सर्बेस्वर बसुमतारी बिथांमोनखौ जों मान बावगोन। आरो बेयाव सिसिबिटिआर कोअर्डिनेसन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेसननि गासै बिबानगिरिफ्रा बाहागो लागोन। बेनि उनाव जोंहा मोनाबिलियाव डेलिगेट सिटिं दङ आरो बेयाव जोङो लेन्ड इसुखौ लानानै सिक्स सिडिउलनि लेन्ड, ट्राइबेल बेल्ट ब्लकनि land, non tribal belt block land, forest माने फरेस्ट राइट एक्टनि बाथ्रा, ग्रेजियार, पिजिआर, भिजिआर, गासै हा हु जिखिनि जेंना जेंसि दङ, बेखौ जोङो सावरायगोन। आरो मानगोनां ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारिया बिथाङा बे डेलिगेटआव बाहागो लागोन। जोबथा सानखालि जोंहा अपेन सेसन दङ। बिनि सिगां कालसारेल डेमनस्ट्रेसन जागोन। फुङाव जोंहा माराथन रेस जागोन आरो बिनि उनाव अपेन सेसनाव आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लागोन। एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव स्पेसियेलि बिथाङा फकास खालामनानै बे खालि बिबुंथि लाखिगोन। चिफ गेस्ट हिसाबै प्रफेसार सनाझारिया मिन्स, सिनु कादु मुर्मु इउनिभारसिटि झारखान्डनि बिथाङा भाइस चेन्सेलर। बिथाङा सासे ट्राइबेल अमेन एक्टिभिस्ट, नेसनेल इन्टारनेसनेल बिथाङा गोबां खामानि मावदों। जेएनइउनि प्रफेसारमोन, माद्रास इउनिभारसिटियाव बिथाङा फरायदोंमोन। दा सासे ट्राइबेल लिडार हिसाबै आरो सासे भाइस चेन्सेलर हिसाबै जों बिथांखौ हांख्रायदों। आरो मानगोनां प्रमद बर', बिटिआरनि चिफ, डक्टर बिद्युत चन्दन डेका, भाइस चेन्सेलर जरहाट एग्रिकालसार इउनिभारसिटि, बिथां सानैया स्पेसियेल गेस्ट। लोगोसेनो रामदास आटवालि, Union Minister of Social Justice and Empowerment, बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लागोन स्पेसियेल इनभाइटेड गेस्ट हिसाबै। सानै जों एपइन्टेड स्पिकार लाखिदों, मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म, केबिनेट मन्त्रि, मानगोनां बिस्वजित दैमारि, आसाम बिधान सभानि बिथाङा स्पिकार। आरो गोबां माखासे आलासिफोरखौ जों हांख्रायदों। बे जथुम्मायाव लिटारेरि कम्पिटिसन जागोन स्टुडेन्टफोरनि थाखाय, कालसारेल कम्पिटिसन जागोन, देंखोमु 1 2 3 आरो लोगोसेनो जोंहा स्पर्टसनियाव गायदे हेलेना, जोंनि बर' फार्स्ट अमेन मार्टियार, बिथांमोननि मुङाव काबादि कम्पिटिसन, लोगोसेनो जोहोलाव सोमला बसुमतारिनि मुङाव भलिबल कम्पिटिसन आरो माखासे बादायलायनाय हाबाफारिफोर थागोन। दा बेखायनो जोबथा साननि गेवलां मेलाव 1 लाखनिबो बारा सुबुं बेयाव थुबुर जानायनि थाखाय जोङो लाहार फाहार खालामदों आरो बयखौबो खावलायबाय जे बेयाव लैहोर लैहोर बाहागो लाफैनांगौ। जोंनि गामिनिफ्राय, ओनसोलनिफ्राय, उदालगुरि जिल्ला बा सनितपुर जिल्ला, तामुलपुर जिल्ला, बाक्सा जिल्ला, चिरां, क'क्राझार। गासै जिल्ला आरो सारा आसाम नाङै जोंनि डेलिगेट्स, अबजार्भार गासैखौबो बाहागो लानो थाखाय खावलायदों। लोगोसेयैनो साक्सेसफुलि जाफुंहोनायनि थाखाय बयबो जाहाथे लैहोर लैहोर फैयो, आं बेखौनो मिजिंथिबाय। आरो आनान गसाइनि अननायाव बे सानब्रैनि जुथुम्माया मोजां बोथोर, मोजां परिबेस, सान्तिनि गेजेरजों मोजाङैनो बारलांगोन, आङो बेखौ आसा खालामबाय आरो मिजिंथिबाय जे बयबो माहारि आफादनि जुथुम्मा आरो गावनि आंगो माहारिनि आफाद, बे हिसाबै फरायसा आफाद, माहारि आफाद हिसाबै बयबो अनसायनानै, बान्जाय आफादा जथेस्थ' खस्थ' मोनदों, नाथाय बयबो एसे एसे अनसाय हरदों बा रायजो राजाफ्रा बेयाव स्रमदान खालामफैदों, हाबा मावफैदों। आं मिथिनायाव फ्राय 2000निबो बारा बिगा एरियाखौ माने कभार खालामनानै बे माने केम्पासखौ बानायनाय जादों। आरो जिखिनि हायो बान्जाय आफादा थाखा फैसानि आंखाल बा गोबां माखासे फाइनान्सियेल क्राइसिसनि गेजेरजोंबो दिनै 50-60% बिथांमोना प्रग्रेस जोंनो होनो हादों। नेक्स्ट वान उइकआव जथेस्थ' आरोबाव हाबाफारिया माने बांगोन। जोंनि गासैबो डेडिकेटेड साब कमिटिफ्रा मोजाङै हाबा मावगोन आरो मेन कमिटि, फाइनान्स साब कमिटि बिथांमोना जरदारै दिन सान हर खामानि मावदों। आं बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय एबसुनि जानानै आङो धन्यबाद बावदों आरो हाबाफारिनि मोजां जाफुंसारनायखौ आं मिजिंथिबाय। दायो बान्जाय आफादनि चेयारमेना प्रिपेरेसननि सायाव एसेबाबो फोरमायगोन। गुबैयै जि फरायसाफोरनि बेयाव सेमिनार लाखिनाय जादों होननानै नोंथाङा बुंबाय, बेवहाय माबाय मा आयदानि सायाव सेमिनार जागोन आरो फरायसाफोरखौ माने स्पेसियेलि मा खावलायनो दङ बे समाव? सोलोंथाइनि जि जोंहा सेमिनार जागोन, बे अपेन डिसकासन जागोन आरो फ्राय 10,000 स्टुडेन्ट एन्ड युथ जोङो टारगेट खालामदों। क्लास 8, 9नि स्टुडेन्ट, 10निया मेट्रिक आनजाद फैगासिनो दं, बिथांमोना फैनो थाखाय उसुबिदा जागोन आरो क्लास 12नियाबो हायार सेकेण्डारि फाइनाल फैगासिनो दङ आरो बेखायनो क्लास 11नि हायार सेकेण्डारि फार्स्ट इयार बिथांमोनखौ आरो डिग्रि आरो इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट। दा बेयाव गावनि बिमानि रावजों गुन गोनां सोलोंथाइ लानानै बोरै जिउखौ साक्सेसफुलि जों दानो हायो, बिनि सायाव जों गुबैयै सावरायगोन आरो केरियार दानायनि बाथ्राखौ सावरायगोन। दा बेखायनो आङो फरायसा फरायसुलिफोरखौ बाहागो लानो खावलायबाय आरो जोंनिफ्राय जेसेबां हायो फैनो थाखाय बेब'स्था खालामनाय जागोन। बयबो लोब लोब फैनांगौ। आरो नैबे स्किलनि जि सेमिनार दङ, बेयावबो इयुथनि फिउचार जेनेरेसनखौ दानो थाखाय जोङो माखासे टारगेट लादों। दिनै आसामाव आनइमप्लयमेन्ट, इडुकेटेड आनइमप्लयमेन्ट इयुथानो 26 लाख दङ। आसामाव 1 लाख साख्रि होनायनि बाथ्रा बुंदों, खिन्थु 1 लाख दाबो होनो हायाखै। गोबां माने इडुकेटेड आनइमप्लयड दङ। दा गासिबो मानसियानो साख्रि नागिरा, माखासे मानसिया गुबुन गुबुन सेक्टरावबो थांनो नागिरो। दा बेखायनो साख्रिनि थाखाय जायफ्रा प्रिपेरेसन खालामदों, बे मोनसे आलादा बिथिं आरो जायफोरा गुबुन गुबुन सेक्टराव हाबा मावगोन, बिनि गासै बिथिंखौ बेयाव डिसकास खालामगोन। आरो जायफोर सिरियास, जायफोर डेडिकेटेड, बिथांमोनखौ फार्दार एबसुआ मा मदद होनो हायो, बिनि थाखाय जोङो डिसकास खालामगोन। गोजोन्थों।